Hello friends, बराय चैनलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो अफिशियल इउट्यूब चैनलाव सरप्राइज जाबाय नङा होमब्ला बेनो जाबाय BTC आव हरखाबै एडभार्टाइज फैदों आरो सानसेयावनो एप्लाइ जादों लिंकआबो एक्टिभ जाबाय बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 आरो लोगोसे फरेस्ट गार्ड दा बयबो लाइमोनफोरा युथ्सआ आसा खालामदों ग्रेड 3 ग्रेड 4 टेटनि रिजाल्टखौसो पर्टेलाव फैगोन नामा होननानै नाथाय खावब्ला फैबाय गोदान पोस्ट बेनो जाबाय फरेस्टाराव आरो गार्डआव अब्ला थाखानाय फरेस्टार आरो ग्रेड 1 जेनोखि दङ प्लास गार्डआ मा जागोन बेखौबो गिनाय सोमजिदों गोबांथार युथ्सफोरा देन इलेक्सन सिगां MCC डेट सिगां साख्रि होनो हागोन ना हामारला BTC सरकारा जेरै टेट ग्रेड 3 ग्रेड 4 खौ एबा हाई कोर्ट नांबावदों नामा केस हियरिं दंबावो नामा फरेस्टारा आरो लोगोसे BCDCआ बेनि सायावबो जों एसे कभार खालामगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय आरो एबारनि फरेस्टारनि सिलेक्शन प्रसेसआ बोरै जों बेखौबो नायगोन बोरै एप्लाइ खालामनांगौ भिडिअ रिलिज खालामबाय आं नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामदो फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआव एग्जाम फिसा जोंनि ST आ 100 रुपिस आरो गुबुन कास्टआ 150 खालामनांगोन पोस्टआ अनलि 157 बेनि रिलि एग्जाम डेटआ माब्ला जों बेखौबो जास्ट कभार खालामगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था हानायसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम दायो जों फैबाय पर्टेलाव फैनाय लोगो जों एसे हमदांनो हादों जे CSB आ एसे आपग्रेड जाबाय आरो दा माखासे सिस्टेमा डिसप्ले खारगासिनो दङ दा माने सरप्राइजआ बेसोखि माने सानसेयावनो एप्लाइ आरो सानसेयावनो एडभार्टाइज सानसेयावनो लिंकआ एक्टिभ जादों बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 3 नोंथांमोननि साख्रि दा नोंथांमोना जायफ्रा इन्ट्रेस्टेड दङ खालामबानो जाबाय नाथाय बिनि पोस्टआ ओरैबादि खम मानो होनबा अनलि 157 बिनि जाहोना जाबाय थांनाय सरकाराव 414 पोस्टखौ फिलआप खालामलांखाबाय आरो हरखाबै 157 पोस्टआ फैबावबाय डेट मिन्स मा खालि दंमोन जानांगौ पोस्टआ दा बेखिनि आरो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेटआ दा एप्लाइ खालामबा नैबावहाय क्लिक खालामनानै एप्लाइखौ खालामनो हायो दा बिनि मोनसे बाथ्रा जों रिफरेन्स लानांगोन दा हमना ला नैबे 414 आ थांनाय बारनि UPPL सरकारनि बेनिफ्राय 157 आ दानि BPF सरकारनि अके दानि BPF सरकारनि माने गोदान पोस्ट फैनाय आरो दा एक्चुअली पोस्टआ दं मोनगोन सिङाव बेखौथ' जों मिथिला डिपार्टमेन्टआसो मोनथिसिगोन जानो हागौ थानोबो हागौ देन बेनिफ्राय मोनसे जोङो रिफरेन्स लाबोगोन जे थांनाय बार 2019 आव फरेस्टनि फिजिकेल टेस्ट जादोंमोन नाथाय बेखौ गोदान सरकाराबो साक्सेस खालामाखैमोन अके दा बेयाव बेसेबां पोस्ट दंमारोमोननो जों बेखौ नायफिनबावनो दा नायदो नै सिगांनि 2019 आव पोस्ट ओंखारदोंमोन जेब्ला BPF सरकारमोन अब्ला 22 पोस्टआ दंमोन फरेस्टार ग्रेड 1 आव स्केल पेआ बेबादि दङ देन बेनिफ्राय फरेस्ट गार्डआव दङमोन 70 पोस्टआ दङमोन बे जाबाय नोंथांमोननि HS पास लेभेलनि टोटेल 92 पोस्टआ ओंखारदोंमोन बिनि फिजिकेल टेस्टआ जादोंमोन नाथाय बे समाव गोदान सरकार फैबाय जेनोखि एग्जाम जानांगौमोन एग्जामा जायासैमोन आरो बे पोस्टआ ओरैनो थादोंमोन आरो दा बेखौनो पोस्टआ बारायनानै 414 पोस्ट फैदोंमोन आरो फिन खनसेबाव दायो 157 पोस्टआ फैबावबाय दा जों थांसै पर्टेलाव दा जोङो पर्टेलाव फैनाय लोगो नोंथांमोना अफिशियेल नटिफिकेशन डाउनलड खालामनो हायो बेनिफ्रायनो दा आङो डाउनलड खालामखानाय दं नालाय बेखायनो जोङो डाउनलडआव नायनोसै बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायनोसै बेनो जाबाय CSBनिफ्राय होनाय गोदान अफिशियेल नटिफिकेशन फरेस्ट डिपार्टमेन्टनि दा बिनि सिलेक्शन प्रसेसखौ जों डाइरेक्ट नायनोसै अके बिनि सिलेक्शन प्रसेसखौ नायोबा नोंथांमोना नै फार्स्टआवनो मोनदों बेनो जाबाय जोंहा मा फिजिकेल टेस्ट दङ नाम्बार 1 आव फिजिकेल टेस्ट दङ जोङो थाबायनांगोन 26 बेनिफ्राय 16 km 4 आवार्सआव माने 4 घन्टायाव बेखिनिखौ थाबायनांगोन हौवाफोरा 26 हिन्जावफोरा 16 नों थाबायना खारो नोंनि बाथ्रा बेनिफ्राय रिटेन एग्जामा 3 घन्टा दङ बेनो जाबाय 100 मार्क्सनि जेराव नोंथांमोना HS लेभेलावबो 100नि बेनिफ्राय गार्डआवबो माने जेनोखि गार्ड दङना देन बेनिफ्राय फरेस्टार ग्रेड 1 एबा SI आवबो 3 घन्टा एग्जाम जागोन आरो नाथाय बेनि एग्जामा कम्बाइन जागोन ना एक्सट्रा जागोन बेखौ बुंनो हाथ'ला दायो देन बेनिफ्राय नोंथांमोना सिलेबासखौ नायोबा खिन्थु बावहाय एक्सट्रा एग्जाम जागोनखौ जों नुदों आरो देन बाइबा टेस्ट 20 मार्क्स दङ अके देन बेनिफ्राय अबजेक्टिभ टाइपनि जागोन आरो OMR शीटआव बेनिफ्राय नेगेटिभ मार्किं बावहाय गैया नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेसआ बुजिबाय फार्स्टआव फिजिकेल सेकेन्ड रिटेन टेस्ट एन्ड थार्ड बेनो जाबाय बाइबा टेस्ट दङ सिलेबासखौ नायोबा जों बेनिफ्राय हमदांनो हाबाय जे सिलेबासआ नोंथांमोना बेखौ नायोबा एक्सट्रा दङना जेरैहाय HS लेभेल नामा फरेस्ट गार्डना क्लास 10 पास लेभेलनि कुइसन दानगोन आरो डिग्री लेभेला HS लेभेलनि कुइसन दानगोन अब्ला बिनि एग्जामा एक्सट्रा जागोन बे रोखा जाबाय अके दा बेखायनो जायफ्रा इन्ट्रेस्टेड दङ नोंथांमोना एप्लाइ खालामना दोन देन बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट दङ अके स' मेडिकेल टेस्ट दङ दा नोंथांमोना कालार भिजन बेनिफ्राय नकनि बेनिफ्राय 6/6 6/9 बेबादि भिजन
दोननायगोन आरो बेखिनिखौ आसाम पुलिसाव लायो नोंथांमोना लास्ट डेट 15 मार्च दायो एप्लाइआ अनगोयिं जागासिनो दङ दा बेखौ बुजिबायना नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेसआ एसे एबार सिस्टेमा चेन्ज जादों माने फिजिकल टेस्ट लाग्रोगोन आरो स' बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था आरो बे फिजिकल टेस्टआ आफ्टार इलेक्शन जागोन हमना ला जुनाव जागोन बियो जुन आरो जुलाइआव बियो फिजिकल टेस्टआ जागोन अके थ' बेखायनो नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थादो एग्जाम फिसआ नोंथांमोना 100 पेमेन्ट खालामनांगोन जोंनि एसटी बर'फोरा एससिफोरा आरो एक्सट्रासो सिंगल पस्टसो एप्लाइ खालामनांगौ खनसेनो बर्ड नोंथांमोना सिलेक्शन खालामनो हाया दा बेखिनि पस्टआथ' नोंथांमोना मिथिबाय जे पस्टआ ओरैबायदि खम 110 फरेस्ट गार्डआव आरो 47 जाबाय एसआइ लेभेलाव स्किल पेआ फरेस्टना एसे खम जायो आसाम पुलिसना एसे बारा जायो अके देन बेनिफ्राय जों नायोबा डिग्री पास खालामनांगोन एसआइआवहाय बेनिफ्राय आन्डार एचएसआ एप्लाइ खालामनो हाया बेनिफ्राय गार्डआव आरो अके देन गार्डआवबो नोंथांमोना एचएस पास खालामथारनांगोन मेट्रिक पासआ हाया हाइटखौ नायबा बेखौ नायना लादो ओबिसिफोरा नैबे जेनेरेलाव थाहैनो हागौ देन बेनिफ्राय एसटिपिआ बेयाव दङ अके बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय सेसखौ अनलि हौवाफोरखौ नायो हिन्जावफोरखौ सेसखौ सुनाय जाया अके बेखिनियानो आरो देन बेनिफ्राय बाथ्राया बेसो जे 414 जेनोखि थांनाय बारनि सरकारा होलांदोंमोन बिथांमोननि सेलारिया दासिमबो रेगुलार जायाखै अलमस्ट 6 मान्थ्स जासिगोन बेखिनि समावनो जानांगौमोन नाथाय दासिमबो जायाखै बेखौ खोनादों एन्ड बिसिडिसिआबो जायाखै देन बेनिफ्राय नैबे 10 मार्चनि सिगां माबा मोनसे 10 मार्चनि सिगां माबा मोनसे नटिस फैनो हागौ रिगार्डिं बिसिडिसि आरो लोगोसे फरेस्टनि सायाव बेखौ समाजआ खोन्थासिगोन दा माबादि फिडबेक माबादि फैयो बेखौ उनावसो मोन्थिसिगोन खारन 10 मार्चहालागै माबा मोनसे नटिस फैनो हागौ आरो लोगोसे इलेक्सना हमना ला 14 आरो 15 मार्चआवहाय एमसिसिआ नांनो हागौ आरो इलेक्सना डेटआ मेनि हमना ला 16 एबा 17आव जानो हागौ अके दा बेखिनियानो नोंथांमोना जायफ्रानोखि इन्ट्रेस्टेड दङ बे फरेस्टारनि आरो फरेस्ट गार्डखौ एप्लाइ खालामनो हासिगोन